Bodoland साबटेटआव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबटेटआव दङ गुवाहाटी नोगोरमानि लामायाव 108 एम्बुलेन्सआव अर खामदों। गुवाहाटी नोगोरमायाव दिनै गिख्रंथाव गंसे 108 एम्बुलेन्सआव अर खामदों। मख'नो गोनांदि बे 108 मृत्युंजय एम्बुलेन्सआव सासे बेरामि लांबाय थादोंमोन। 108 मृत्युंजय एम्बुलेन्सआ खारबोबाय थानाय समावनो गुवाहाटी नोगोरमानि अग्रदत भवन खाथियाव हरखाबै अर जोंखांबोयो। बेरामिजों लोगोसे एम्बुलेन्सनि सिङाव थानाय गासैबो सुबुङानो रैखा मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों बिधान सभा बिसायख'थिनि सिगांनो BTCनि थालांनाय फरायसालिफोरखौ सरकारि खालामना होगोन। मैया क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव BTRनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव गोदानै केरियार सार्भे फर स्टुडेन्ट्स अफ BTR आयदारि बेखेवनाय हाबाफारियाव BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि BTCनि माखासे थालांनाय फरायसालिफोरखौ BTR गोरोबथानि दफानि गेजेरजों नायबिजिरनानै सरकारि खालामनो नाजागोन आरो फैगौ आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगांनो सरकारि खालामना होगोन होनना। थामथियाव दङ VCDC पस्टखौ लानानै UPPLनि मावथिफोरा BJPनि बेरेखा धरना होयो। VCDC चेयारमेन पस्टखौ लानानै UPPLनि मावथिनि हेंथा सोमावसारनाय हाबाफारि। BJPनि बेरेखा UPPLनि मावथिफोरा बे हेंथा सोमावसारनाय हाबाफारिखौ खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला उदालगुरि जिल्लानि कबिरारि हालामनि मोनथाम VCDC चेयारमेन मासियाव UPPL दोलोनिफ्राय चेयारमेननि मुं फारिलाइ होनाय जादोंमोन। नाथाय कदमगुरि, जारगाव, नमलगुरि आरो माजरसुबा प्राइमारियाव हरखाबै गासैबो चेयारमेनफोरा BJP दोलोनिफ्राय होनाय जादों। UPPLनि मावथिफोरा गोजोननाय गैयैखौ फोरमायनायजों लोगोसे थाबैनो UPPL दोलोखौ बेनि सायाव राहा लानो खावलायो। ब्रैथियाव दङ बाक्सा जिल्लानि बर' आइजोआ गोमानानै दं। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय साथि सामुका थाइकेराकुसि गामिनि दशरथ बर'नि बिसि रिना बर'आ गोमाना दं। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला थांनाय 12 फेब्रुवारियाव बागानपारायाव गुबै बिमानि न'आव आलासि जानो ओंखारलांदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा दि दिनैसिम न' फारसे गिदिंना फैफिनाखै। बेराफारसे 9 आरो 4 बोसोरनि सानै गथ'साफोरा बिमाखौ नागिरना आलाय सिलाय गाबगासिनो होनना नखरनि सुबुंफोरा फोरमायदों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला जानबुं अनजिमा 7896297160 आव फोरमायहरनो नखरनि सुबुंफोरा खावलायदों। बाथियाव दङ AIUDFनि गागि दैदेनगिरिया UPPLआव जयेन। मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि जारागुरियाव UPPL राजखान्थि दोलोनि आफादगिरि थामहिनबा BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव AIUDFनि गागि दैदेनगिरि रवि शंकर रेड्डीया UPPL दोलोआव हाबफैयो। बिथांजों लोगोआवनो कंग्रेस BJP नागारनानै गासै सा 35 सुबुंफोरा UPPLआव जयेन जाफैयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।